खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 18 नभेम्बर 2023 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोद मोजां गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारगोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बहानिफ्रायबा मोजां खौरांबो फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आयाबो बांनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ न'खराव अननानै फैगोन बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन समाजाव मान मोनगोन लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो आयाबो दिनै बांनो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङैनो थागोन जायखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारगोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ गोसोआव नेगेटिभ साननायबो फैनो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन अब्लाबो नाथाय थार लोगोनि आंखाल जानोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो न'खराव एना एनिबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अननानै फैगोन समाजावबो लोगो लेवा बांनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन पजिटिभ साननो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो फ थ दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गियाननि आंखाल जानाय नङा बयजोंबो गोरोबनो रोंगोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायगोन सिगांनि
सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसिबो जानो हागौ। गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थानांनो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजावबो मान मोननो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंगोन आरो सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजानो हागौ। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। खरसायाबो नाथाय बांनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया मोजाङैनो थागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि बोलोआ बांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गोजोननि आंखाल जानोबो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। गोबां जेंना जेंगोनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। अब्लाबो नाथाय माबा नङा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। सोरजोंबा रायखोमा जानो हागौ। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन। सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ। न'खराव नांलाय खमलायबो जानो हागौ। थार लोगोनि आंखालबो दिनै जानो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानो हागौ। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन। मीन राशि गिबि हांखो द स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। पजिटिभ साननो रोंगोन आरो गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ।
दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।